आनै आनै मा जाखो ओरै फैथ'लाय माबा दुगैयोनो खिगुनानै लाजोब्बाय पापिया बिफा आइदै सोर मा जाबोखो उदै सादों बिफा मा जाबोखो नोंहा दासो मोजांथारमोन माथो आयै मा खालामबावनांगौ आंलाय आइदै गथ' बिमा आंखौ सानाबिनि मा जाब्रबो फालाय मिथिया बिफा आइदै डाक्टारनियाव थांनांसिगौ दामफ्राबो मारिबाबो जालायलांला थ'दो बिमा थ'दो आइदै हा बेवलाय सोर दङ जाखो आइदै फैदो बिफा बारा जाथारबाय थ'दो बिमा थ'दो आइदै लासै मा जाब्रबलाबायखो दासोलाय La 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 भगबान मा दायनि साजा होखोलैनो आंखो गोमोरनो हानाय पावार होदो भगबान बोरमा माबा जाहोगोन आं नोंनो गावनि दायखौनो दाबो नायगिरना मोनाखै नोङो आदा नों बेफोरखौ मा खालामनो नागिरदों नों आंखो आदा दाबुं आं नोंनि फिसायसो फिसाया बिसिनि बेफोरबायदि जि जोम सुनो मोना आंहा पाप नांगोन बिदि दा बुंसना आं नोंखौ जोबोर अननो लुबैयो ओरैबायदि अननो लुबैयो जा अननायखौ रावबो होफेरा सम सम दुखुआ साग्लोबो आंखौ जेबोला नुयो आं हाथासि नोंखौ मा होननानै खुसि खालामनो राव नागिरनानै आगोर गोमायो आं मोजां मोननाया सना नों बिब्दि बेसेबां थाखुमा थाबावनो नोंनि थाखाय गासै खामानिखौनो मावनो हायो आं सना नंमारगौ ना दाबो सन्देह दंबावो नोंहा नोंनि अननाया माने एसेबां गोदै सना बिमायनि फिसाज्ला फिसाजोनि अनलायनाया गोदै जाखायो ओंखायनो एबार बिमादैनि फिसाजोखौ गोसथोनायना नायनो नागिरदों आं बेसे गोदै जायो
आयै आयै फिसाया मा जाखो हाबाब आयै फिसा आयै हाबाब मा जाखो आयै फिसा आयै फिसा हे इसोर मोजां मोजां जाथारथोंसै फिसौआ नै बिफा जोंहा फिसौ मोनबाय वादाबो बे सैमा बांग्रानिसो लामारदों माथो एखेथार माथो बिमा बिफालाया नोंनि लागोन नामा असदा साला बे सैमा बांग्राया फैनायमोनब्ला डाबल इन्टारेस्ट जागौमोन ना बिमा वादा माबिनिफ्राय थंब्लेट नुजाफैखो दासो स्वाद नोङो दंफैखामारोसो आं फैबा माने नों थाखुमा थादों नोंखौ देन नोंखौ आरोबाव बिमायानो सम सम दुखुआ साग्लोबो आंखौ जेबोला नुयो आं हाथासि नोंखौ मा होननानै खुसि खालामनो राव नागिरनानै आगोर गोमायो आं